Welcome to Narzary Education Channel. नोंथांमोनखौ Narzary Education Channel निफ्राय जानानै बरायबाय. दा फार्स्टलि जोङो माने लास्ट क्लासाव जाबा जोङो प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स नि इउज अफ टेन्स नि बागै सावरायजोब्बाय. दा बेनिनो आं मोननै कुइसन माने होमवर्क हरदोंमोन. दा बेखिनिखौ जों डिसकास खालामग्रोगोन. बेनि उनाव जोङो थांगोन प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स नि बाहायनाय. बेनि सायाव जोङो डिसकास खालामगोन. दा फार्स्टलि जोङो होमवर्कखौ खालामग्रोगोन फ्रेन्ड्स. नायदो. दा होमवर्कआव जोंना मा दंमोन? प्रेजेन्ट इनडेफिनिट टेन्स नि माने कारेक्सन. नङा होमब्ला? कारेक्सन दंमोन जोंहा. दा बे कारेक्सनखौ जों थांनोसै खालामनो. जों फार्स्ट कुइसन मा होदोंमोन फ्रेन्ड्स? She go to school every day. दा कुइसनखौ लिरला. नोंथांमोना आं डाइरेक्ट माखौ होनसै एन्सारखौ. दा she go to school every day नङा होमबा? बेनि एन्साराव जों मा जागोन? जोंहा go खौ चेन्ज खालामगोन. go नि जायगायाव मा लिरगोन? She goes to school every day. दा बाखि जेबो चेन्ज जाया. मात्र जोंहा जागोन बेयाव बेखिनिया जागोन goes. go नि जायगायाव मा जागोन? goes. दा बेखौ बुजि मोनबाय आं सानो. आरो नेक्स्ट कुइसन दंबावोमोन जोंहा मा? मोनसे दंबावोमोन नेक्स्ट कुइसन. दा honey bee दङ नङा होमबा? दा honey bee ब्रेकेटआव दङ bee नङा होमबा? is sweet दङ. दा बेयाव मा जागोन जोंहा? दा honey मा जागोन? bee नि जायगायाव जोङो is बाखि sweetआनो थागोन. दा बेखिनिनो कुइसना जोंनिया होमवर्कआ. दा बेखिनिखौ आं सल्भ खालामग्रोनो हाबाय नोंथांमोननिसिम. दा नोंथांमोना माने लिरना लानो हागोन. बेखिनिखौ जुदि बुजि मोनाबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन. नैबे is दे. दा बेखिनिखौ नोंथांमोना लिरना लानो हागोन. आरो माबाफोर सोंहरनो दंबा कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन. दा जों स्टार्ट खालामसै. प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि बाहायनायनि बागै जोङो डिसकास खालामगोन दिनै. दा फार्स्टलि जों माने डिसकास खालामगोन. जों फार्स्टआव एसे बुंफुरलुखौ बुंग्रोगोन. माने जायखिजाया खामानि जागासिनो एबा सोलिगासिनो ओंथि फोरमायनायखौनो मा बुङो? कन्टिनिउअस नङा होमबा? जागासिनो एबा सोलिगासिनो थानायखौ माने कन्टिनिउअसलि जेरै जों मावगासिनो दङ जागासिनो दङ कन्टिनिउअसआव फोरमायोना एबा प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्स होननानै जोङो माने मोनथिनाय जायो बेखिनिखौ. जेरै आइ एम राइटिं आं लिरगासिनो दङ. ओमफ्राय इउ आर रिडिं नों फरायगासिनो दङ. शी इज डेन्सिं बेयो माने ए सं बियो माने दोंसे मेथाइखौ खोनासङो. इज डेन्सिंआ जोंहा माने बेयाव कन्टिनिउअस जागासिनो दङ नङा होमबा? बेनिखायनो बेखिनिखौ जों प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि होननानै जों माने बेखिनिखौ सिनि मोनबाय नङा होमबा गाइस? दा नेक्स्टआव जोङो माने डिसकास खालामनो थांगोन माने बेनि माखासे पार्टफोर जेरै मा जाहैनाय बेखिनिखौ जों डिसकास खालामसै. 2 नाम्बारनिया उनाव एबा इयुनाव जानो गोनां खामानि एबा जाथायखौ थारै आरो खाथि इयुन ओंथि फोरमायनो माने इनडेफिनिट फिउचार इनडेफिनिटखौ प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि महर होनाय जायो. नाय सरासनस्रायै बेफोरबायदि बाथ्रायाव मख'नाय थायो. सम मख'नाय थायोनो. बेफोराव मा थायो? सम मख'नाय थायो. जेरै मानडे मर्निं टुमरो नेक्स्ट मर्निं नङा होमबा? नेक्स्ट मर्निं बा मा होगोन जोङो टुमरो नेक्स्ट डे नेक्स्ट सानडे नेक्स्ट उइक बेफोरबायदि इउज खालामनाय थागोन नङा होमबा? बेफोरबायदि खाथि जुदि थायोब्ला जों मा जागोन? नेक्स्ट डे बेबायदि जों मा थागोन? बेखौ फिउचार इनडेफिनिट सोलाय जोङो मा जायो? प्रेजेन्ट कन्टिनिउअस टेन्सनि दारैबो इउज खालामनो हायो. बेयाव जोङो जुदि नै खोनोखौ दङबा नों माने पारफेक्टलि माने कारेक्सन सेन्टेन्स कारेक्सन फैयो. हाजारखि कुइसन फैया माने नों सल्भ खालामनो हागोन होननानै आं सानो. आरो हागोन सानो नङा नोंथांमोना जुदि नाजायोबा हागोन थारैनो. सोलोंनो जुदि मोजाङै जुदि सोलोंना लायोब्ला बे चेनेलनि दारैबो नोंथांमोना जौगानो हागोन. आइ ग'आ ब्रेकेटआव दङ टु स्कुल टुमरो नङा होमबा? बेयाव माने ग'खौ जों माने कारेक्सन खालामनांगौ बेखिनिखौ. बे ग'खौ दा ग'नि दारैनो जों माखासे सेन्टेन्सफोरखौ माने कनफिउस जानांगौ. माने दा मा होनो जों बुंखादों खाथियाव जानो गोनांबा मा जोङो फिउचार इनडेफिनिटनि सोलाय माने जों बेखौथ' मिथियो टुमरो थानाय लोगो लोगो माने फिउचार माथो फिउचारसो जालायबाय बेबायदि कुइसन जानांगौ. नाथाय जों माने बेयाव टार्म्सफोरखौ लिरखादों. बेयाव लिरनानै होखादों नै थारैनो एबा इयुनाव एबा खाथिथाराव ओंथि फोरमायनो थाखाय माने कन्टिनिउअसआव लिरनो हायो होननानै जों रोखा बेवहाय लिरखादों नङा होमबा? बेखिनियाव रोखा लिरनानै होखादों. बेखायनो कनफिउस जानो नाङा. बेखिनियाव रोखा लिरखादों जोंहा मा जानांगौ मा जानाङा बेखायनो कनफिउस जानो गोनां गैया. दा बेखिनिखौ बुंबाय. ओमफ्राय एग्जाम्पलखौ नायदो दाना. आइ
go to school tomorrow नङा होमबा I am going to school बा शिलं tomorrow नङा होमबा दा नेक्स्टआव दं नै honorary come ब्रेकेट दङ to here next morning नङा होमबा बेनि एन्साराव मा दं नै honorary is coming to here next morning नङा होमबा honoraryआ बे next morningआव बेयाव फैगोनखौ फोरमायदों नङा होमबा दा नेक्स्ट कुइसनाव दङ नै they do the work tomorrow नङा होमबा they work बेयाव मा नांगोन दे मा जानांगोन आर जानांगोन देनि जोङो माने नायोबा जों माने देखौ आर बाहायनांगोन बिनि उनाव आइएनजि होनांगोन डुनि जायगायाव आइएनजि माने जाबाय बिनि उनाव माने वर्क टुमरो बाखि बिसोरो सेमान थायोबा बेखिनिखौ बुजि मोनदों होनना आं सानो दे आर डुइं दा वर्क टुमरो नङा होमब्ला बे खाथियाव फोरमायबाय गाबोननो फोरमायबाय नङा होमबा बेनिखायनो बेयाव मा जागोन जोंना प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सआ इउज जागोन इनडिफिनिटनि दारै फिउचार इनडिफिनिट सोलाय 3 नाम्बार टार्म्सखौ नाय जाय सेन्टेन्सआव नाउ एट प्रेजेन्ट बायदि सोदोबफोर थायोब्ला प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनि महर होनाय जायो ना होनदो बेबायदि जुदि टार्म थायोबा नै नाउ बेखौ नाय नाउ एट प्रेजेन्ट बेखौ सिनाय मोनना लानाया जोंनि थाखाय दरखार बे मोननै वार्डखौ सिनाय मोनना लानाया जोंनि थाखाय दरखार बेबायदि सोदोबफोर थायोबा प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनि महर होनाय जायो नाय बोरै होनाय जायो नेक्स्टआव नाय एग्जाम्पलखौ नाय जेरै you do now aren't you नङा होमबा नाव होनाय लोगो लोगो जों मा होनना मिथिखागौ सिगाङावनो नै सिगाङाव जोङो नाव प्रेजेन्टफोर थाबा मा जायो कन्टिनिउस बाना जों माने you are doing now aren't you नङा होमबा ओमफ्राय नेक्स्टआव दङ नेक्स्ट कुइसनाव दङ नै राम ब्रेकेटआव दङ learn बाइक एट प्रेजेन्ट नङा होमबा राम इज लार्निं बाइक एट प्रेजेन्ट थानाय लोगो लोगो जोंहा मा जागोन प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्स दा बेखिनिखौ बुजि मोनदों आं सानो कनफिउस जानो गोनां गैया जुदि नोंथांमोना बुजि मोना कमेन्ट बक्सआव सोंहरनो हायो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट होनांगौ कमेन्ट लाइक होयोब्ला जोंबो माने मोजां मोनो आरो एसे गोसोफ्रा गोजोननाय मोनो स' दा नेक्स्टआव जों 4 नाम्बार कुइसनखौ थांसै 4 नाम्बार कुइसनाव मा दङ नाय जोंहा 4 नाम्बाराव कुइसन नङा 4 नाम्बार नटिफिकेसनाव मा दङ नाय जोंहा मावग्राया नङा होमबा जाय खामानि मावग्राया मालिकआ हमबाय जोङो मावग्रा माने मालिकआ इन्टेनसन गोसो जानाय आरो जाथावना बा बियो नैखोना जोंहा मानो बेखोना मालिकनि दारै थाबाय इन्टेनसना आरो बाखिया माने बेलेग बेखोना बेलेग जाबाय आरो बियो माने आरो होनना बुंदों दानो बेयो बेलेग जाबाय लाइकहुड जाथावना एबा जानाय ओंथि फोरमायनाय सेन्टेन्सआव गोइं टु प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनि महरखौ बाहायनाय जायो होनना बुंदों नाय जों माने बेयाव जों बेखोना खोन्दो मावग्रा होनना बुंबाय मालिक जाहैबाय दा बाखि सेन्टेन्स खोना बेखोना मा जायोखो जाथावना जुदि जायोब्ला आरो जाथाय जानो गोनां जायोब्ला हरखाबै जाथावना जानो गोनां जायोबा बेफोरबायदियावनो गोइं टुखौ मा खालामनाय जायोनो इउज खालामनाय जायोनो दानाय बोरै जायो बियो बिदिन्थिखौ नायदो जेरैयाव दङ इट्स राइन नाउ नङा होमबा अखा हानो थांगासिनोलै होननाय लोगो लोगो माने बा दायो अखा हानो नाव दं नालाय जोङो मिथिखाबाय बियो माने कन्टिनिउसनि दारै इउज खालामजागोन होननानै दा बेनि थाखायनो इट इज गोइं टु राइन नाउ दायो अखा हानो थांगासिनो दङ बेबायदि मिथिबाय नङा होमबा जानो थांगासिनो दङ जाथावना जाबाय दा नेक्स्टआव मा होनदों नेक्स्टआव नैबे मालिकनि दारै बुंजाबाय नै I give you some money from my pocket दा मालिकआ बुंबायनो आं बुंबायलायनो आं नोंसोरनो खायसे फैसा नोंसोरनो आंनि पकेटनिफ्राय होनो थांगासिनो दङ नङा होमबा बे सेन्टेन्सआव बेखिनियाव ओमफ्राय बेनिखायनो बेखौ जोङो माने बेयाव नायबाथ' जोङो सेन्टेन्सआ कारेक्सन गैया I give ल'सो नांदोंमोन नालाय बेखौ जों कारेक्ट टेन्स खालामनांगोन नालाय कारेक्ट सेन्टेन्स खालामनो गोनां जागोन नालाय ओंखायनो मा जागोन I am going to give ना I am going to give जोंहा माबादि ओरै going to फैगोन बेयाव going to फैगोन बेनि उनाव माने give you some money from my pocket आंनि पकेटनिफ्राय नोंसोरनो खायसे फैसा होगासिनो दङ बेबायदि आरो होनो थांगासिनो दङ माने जाथावना नङा होमबा गोसो जानानै होनो थांनाय मालिकआ फोरमायदों नङा होमबा बेनिखायनो बेबायदिखौ माने प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनि महर होनाय जायोनो दा नेक्स्टआव नाय we win the match नङा होमबा ब्रेकेटआव दङ नैया win दा बेखौ जों माने कारेक्ट टेन्स खालामनांगौबा बेखौ नायनांगोन जोङो बोरै खालामनांगोन नङा होमबा दा बेनि उनाव मा होखो नै एन्साराव we are going to win the match नङा होमबा बेयावबो माने गोसो जाहैबाय नङा होमबा जों बाथौ खेलायाव देरहानो थांगासिनो दङलै बेबायदि जाहैबाय आरो ना देरहानो थांगासिनो दं बेबायदि ओंथि फोरमायब्लानो मा जायो बियो प्रेजेन्ट कन्टिनिउस टेन्सनि महर होनाय जायो दा बेखिनिखौ नोंथांमोनखौ बुजिदों होनना आं सानबाय दा नेक्स्ट कुइसन मोनसे माने एग्जाम्पलबाव दा अल मेन टेल आस ए नाइस स्ट'रि दाबो बुंबाय आरो
मालिकआथ' बोरायानो जाहैबाय नङा होमबा मालिकआ गोसो मावग्राया दा बोराया जोंनो माने बोराय मानसिया जोंनो माने दोंसे सल'बाथा मोनसे मोजां सल'बाथा खोन्थानो थांगासिनो दं बेबायदि ओंथि जानो थाखाय टेलनि जायगायाव मा बाहायगोन टेलानो थागोन नङा होमबा दा बेयाव मा जागोन जोंहा The old man is going to tell us a nice story. बोराय मानसिया जोंनो मोनसे मोजां सल' खोन्थानो थांगासिनो दङ बेबायदि ओंथि फोरमायबाय नङा होमबा बेखायनो बेबायदि ओंथि फोरमायनोबा जों मानो बाहायनांगोन प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सखौ बाहायनो गोनां जायो दा नेक्स्ट 5 नाम्बाराव मानो खायसे नन कनक्लुसिभ भार्ब दं नाय नाथाय मा नन कनक्लुसिभ भार्ब जालायखो बेलाय मोनसे कुइसन फैगोन नङा होमबा दा नेक्स्ट जेरैनो नाय जेरैनिखौ नायब्लासो मिथिसिगोन जोङो जेरै feel think now hope love like believe understand want see matter resemble contain belongs possess consist बायदि बायदि भार्बआ सरासनस्रायै प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सआव बाहायजाया मा होनना बुंखोलै माथो बाहायजाया होनना बुंबाय बेफोरो माने मायाव बाहायजाया होनखो कन्टिनिउआसआव बाहायजायानो होमबा मा खालामनो दं उपाय दङ नङा होमबा बेनिबो माबा मोनसे उपाय दङ दा बेखौ जों इउस खालामनांगोन बेखिनिखौ जों बोरै इउस खालामनांगोन मारै जागोन बेनि आइडियाखौथ' जों मिथिनांगोन दा बेखौ मिथिनो थाखाय बेखिनियाव फैदो दा मा होनदों मानि थाखाय बाहायजाया नाय मानोना बेसोर भार्बफोरा मा गैयानो प्रेजेन्ट पार्टिसिपल फर्म गैया प्रेजेन्ट पार्टिसिपल फर्म होनबा बुजि मोनबायना नोंसोरो ना बुजि मोनाखै आं सिगाङावनो खोन्थाबाय प्रेजेन्ट पार्टिसिपल फर्मा बोरैमोन P1 P2 P3 P4आ जोंहा मा जायो P4आ प्रेजेन्ट पार्टिसिपल P4आ मा जायो प्रेजेन्ट पार्टिसिपल जायो जोंहा P4आव मा जायो P4आव मा जायो जेनेबा ग थाबा मा जागोन ग थाबा गयिं नङा होमबा गयिं बेयाव ing थायोबा PV दो मा जायोबा P डट V दो थायोब्ला ing जायोबा बेयो माने प्रेजेन्ट पार्टिसिपल बा V4 होनना बुङो बेखौ दा बेखिनिखौ बुजि मोनगोन आं सानबाय नोंथांमोनखौ बेखिनिखौ बुजि मोनबाय माबे गैयानो बिसोरो बेखौना माने नयिं फिलिं बेफोरबायदि सेन्टेन्स जानायानो बेफोरो फिलिं बेबायदि फिलिं इउस खालामनो हायानो नयिं खालामनो हायानो बिसोरखौ ओमफ्राय मा होनना बुंदो बिदिनो लाभिं लाइकिं बेबायदि खालामनो हाया होनदों आन्डारस्टेन्डिं बेबायदि खालामनो हायानो नाथाय माबायदि खालामनांगोन नाय बिसोरखौ नाथाय माबायदि खालामनांगोन अब्ला बिसोरखौ प्रेजेन्ट इनडेफिनिटनि हेफाजाबजों प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि ओंथि फोरमायो नाथाय बिसोर मानो प्रेजेन्ट इनडेफिनिटनि दारैनो मा फोरमायनो गावसोरनि महरखौ फोरमायनो नाय गावसोरनि महरखौ फोरमायो बिसोरो दा NBआव मा होदों नाय NBनि दारै मा होदों NBआव जोङो थामहिनबा टेन्सआ प्रेजेन्ट इनडेफिनिट लिरनाय जायो टेन्सखौ जों प्रेजेन्ट इनडेफिनिटआव लिरनाय जागोन नाथाय बिसोरनि आखला मा जागोन प्रेजेन्ट कन्टिनिउआस टेन्सनि जायोनो बिसोरो मा होनो फार्स्टआव सादु जाहैबाय बिनि उनाव मा जाखोनो सिखाव जाहैबाय बायदि आरो थिग তেনেका बिसोर मा होनो माने प्रेजेन्ट इनडेफिनिटआव लिरबाय लिरनानै मा जाखो बिथिं कन्टिनिउआसनि महर मोनहैबाय दा बेबायदिनो जों माने माखासे कनसेप्टफोरखौ बुजिना लानांगोन आरो एग्जाम्पलखौ नाय बोरैनिया हि फिल बेटार टुडे नाथाय बेयाव मा बाहायजायानो नाय बेयाव इज फिलिं बाहायजायानो बेयाव इज फिलिं बाहायजाया शी वान्ट्स टु पेन नङा होमबा बेयाव जोङो माने वान्ट्स टु पेन बेखौनो माने प्रेजेन्ट इनडेफिनिटनि महरा जाबाय नाथाय ओंथिया माने बेयाव मा जायानो कन्टिनिउआसनि लिरजायानो बेयाव नै इज वान्टिं लुगैगासिनो दोङो बेबायदिबाबो मानो जायानो ing इउस खालामजायानो V4आ इउस खालामजाया बेयाव जों मा खालामनांगोन प्रेजेन्ट इनडेफिनिट दारैनो जोङो V1खौनो लिरनानै जों मा खालामनांगोन V1खौनो लिरनानै जोङो मा V4नि महर होनो गोनां जायो बेबायदि भार्ब थायोबा मा थायोबा नन कनक्लुसिभ भार्बफोरानो नोंथांमोना मोजाङै नायना ला बेखिनियानो नन कनक्लुसिभ भार्ब दा बेखिनिखौनो बुंबाय बा फोरोंबाय नोंथांमोननि सायाव दा नोंथांमोना मोजां मोनदों गाज्रि मोनदों नोंथांमोननि सायाव जुदि मोजां मोनदोंबा लाइक मोनसे हो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा बेखिनिखौनो रिकुवेस्ट खालामहरबावबाय जोंनि फारसेनिफ्राय बा बे चेनेलनिफ्राय स' गाइस बेखिनिखौनो बुंबाय आरो माथो बुंबावनो मोजां मोनोबा प्लिज लाइक दाबायना हो बेनि उनाव आं नोंथांमोननो हमवर्क लाबोदोंमोन हमवर्क थानाय पेजआ बहाबा गोमाबाय स' जियानो जा बेखिनिखौ आङो टिच खालामबाय स' नोंथांमोना बुजि मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो जाहाथे जायफोर फरायसाफोराबो बुजि मोनथाराखै बिथांमोनाबो जाहाथे कमप्लिट माने बुजि मोनो
आरो साननैसोनि गेजेरावनो जोंहा मेथ्सआथ' क्लास 10 आ सोलिगासिनो दङ, साइन्स क्लासआबो फैगासिनो दङ। बिदिनो हेल्पफुल जागोन नोंथांमोननि थाखाय। आरो फंबाय बिनानावफोर दङब्ला क्लास 9, 10 नि 8 नि बिथांमोननि थाखायथ' ग्रामारा इम्परटेन्टथार। बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरनि थाखाय हाई सेक्सनाव इडुकेसन लानो थाखाय स' बेखिनिखायनो हेल्पफुल जागोन होनना नोंथांमोननि सेराव जों बे चेनेलखौ खुलिनाय जाबाय। थ' नोंथांमोना मोजां मोनबा प्लिज लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामहर जोंनि बे नार्जारि इडुकेसन चेनेलखौ। थेंक्स गाइस।